जों जा फैगौ 9 आरो 10 खालार कनफारेन्सनि जि हाबाफारि बेखौ लानानै जों दिनैनि जि आयदा मुंख्लं खाम्फा गायसननायाव दिनै जालांबाय। बेखौ लानानैनो जों फैगौ जि 9 आरो 10 खालाराव जानो गोनां जि सावरायमेल बेवहा गासैबो जोंनि बिस्वनाथ जिल्लानि बर' हारिनि गासैबो माहारियारि आफादाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायनाय जाबाय। दिनैसिम बेसेबां आग बारायखो? दिनैसिम जों गोबां आग बारिबाय। जेनेबा मिथिंनि थाखाय खामानि मावनायफोरा? खामानि मावनाया दा जोंनि बेयाव किस्ति हानजा फोरोंगासिनो दङ आरो गाबोन सबनिफ्राय जितु भलन्टियारनि मास रेलि खालामनाय जागोन बेखौबो फोरोंनाय जासिगोन। बेयाव आरो गोबां गुबुन गुबुन आयदायाव जितु खामानि लानाय जादों बेफोरखौबो गोबां खामानि मावगासिनो दङ आरो सोलिगासिनो। दिनै बिस्वनाथ जिल्ला बर' फरायसा आफादनि 9थि जथुम्माया जा अन्थाइ खाम्फा बे अन्थाइ खाम्फाखौ जोंहा खैलाजोलियाव आं गायसननाय जाबाय। आरो बे गायसननायनि गेजेरजोंनो आं बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि जा हाबाफारि बे हाबाफारियाव जाहाथे बयबो फैनानै लैहोर लैहोर फैनानै जाहाथे फैनानै आरो हाबाफारियाव बाहागो लानानै जा जोंनि बर'नि जेंना बे जेंनाखौ फोजोबस्रांनाय जुदि जोङो खामानि मावनो हायो। बे जथुम्माखौ फैगौ डिसेम्बर दाननि 9 आरो 10 खालार खालि लानाय जादों। बेनि गेजेरजों सुस्रांजानायनि पुरापुरि सम्भावना दङ। मानोना थांनाय दिल्लीयाव जोंहा जि बड'लेण्ड महत्सब जादोंमोन बेवहायनो जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि मानिनां नरेन्द्र मदिया जोंनि बर'नि जेंनानि सायाव जा गोख्रों राहा लादों आरो सुस्रांगोन होननानै बिथाङा रादाय होदों।